दिनै जानो गोनां बिटिसि बिसायख'थिनि नटिफिकेसना बिटिए हिसाबै बेसेबां थियारि मान होनो गोनां नटिसखौथ' जों मिथिबाय दहाय बेवहायनो जोङो फुललि प्रिपेयार्ड लाखिनाय थियारि जानानै जोंनि मानव गेदेर जोङो एबसुलुट मेजरिटिखौनो मोनगोनखौ जों बिटिएफनिनो सरकारखौ जोंनो बानायगोन आद्रा थानाय बिजाथिफोरनि फारिलाइया नाथाय दासिमबो ओंखाराखै खोब खम समनि गेजेरावनो होनाय जागोन साननै सानथामावनो बेवहायनो नुजाफैदों जोंहा प्रदीप दत्त जों कमिटि इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरिफोरा सेक्रेटारि आरो बेवहायनो दंबावो जोंहा जाय बिपिएफनि गाहाय हाग्रामानि बिथाङा एमसिएलए थांनाय 5 बोसोराव बिटिसि बे काउन्सिलाव माने जथुमसालियाव खेबसेबो नुजायाखै होननानै इलेक्सन बे बेलायाव एसे नोंथाङा गाहाय आफादगिरि हिसाबै मा फोरमायगोन जोङो नुबाय थादों माबोरै थांनो मानो थांनो नोंसोर मा सानो दिनै इलिगेल एसेम्बलि 2020 आव जोङो सिंगेल लार्जेस्ट मेजरिटिमोन 17थामोन जोंनि संबिधानिक भाबै जोङो सरकार गठन खालामनो जोङो फकास खालामनो जोंनो स्कप होनांगौमोन डिप्राइभ खालामबा हरजों हर बिसोरो खम भट मोननायफ्रासो सरकार गठन खालामो जायनि थाखाय जोङो जेब्लाय बे समनिफ्राय बुंबाय थादों बे इलिगेल असंबिधानिक जायनि थाखाय जोंहा खब दङ जोंहा बोराबनाय दङ आरो जिहेतु बेखौ इलिगेल होनबाय जोङो अबैध होनबाय बाहाय जोंनि साराव थांनायनि खोथाया फैया माखासे ब्लकनि मानो थांनो एबार थांसै एबार जोंनि सरकार 26 तारिखनिफ्राय जोंनि जासिगोन नोंथाङा बिबुंथियाव गोबां फोसावदिं मेलाव बिबुंथि लाखिबाय थादों सरकार फैयोबा मा हाबा मावगोन रायजो राजाफोरनो मा मेसेज होगोन बे ओनसोलाव सरकार फैनाय लोगो लोगो जोंना प्रथम खामानिया जाहैबाय गिबियावनो आङो सेन्ट्रेल सिलेक्शन बर्डखौ जोङो फोथांफिनगोन 2 नम्बर 16टा डिपार्टमेन्ट जिथु बिसोर हेन्डअभार खालामदों स्टेट गभर्नमेन्टनि आखायाव डिसिनि आखायाव बेखौ जोङो सानसे साननैनि बिथोरावनो जोङो लाबोफिनगोन बिटिसिनि आरो सबसे गिदिर खोथाया जाहैबाय हानि पाट्टा 2003 आव एकर्ड जानाय समाव जेसेबां मानसि दङ बाहाय रायजो जानायफोर गासिबो पार्मानेन्ट बासिन्दा बयहाबो हानि अधिकार दङ ट्रास्ट लेन्डआव थानाय सरकारि हायाव थानाय फरेस्ट लेन्डआव थानाय गासिबो जोङो नायगोन बिजिरना नायगोन आरो हानि पाट्टाखौ होगोन बे जोंनि प्राइम एजेन्डा बेनिफ्राय एडुकेटेड आनएमप्लयड इउथ जायफोर साख्रि मोना बिसोरनि थाखाय थांनानै थानायनि थाखाय जोङो प्रत्येक बोसोराव 100 कोटि जोङो बाहायगोन नन रिफान्डेबल बेनिफ्राय आइजोफोरनि उइमेन एम्पावारमेन्ट बे आयदायाव जोङो बोसोरावहाय 40 कोटि जोङो बाहायगोन बेनिफ्राय नायदो सिनियर सिटिजेनफोरनि थाखाय जोङो प्रत्येक बोसोराव 10 कोटि बाहायगोन फिजिकेलि हेन्डिकेपफोरनि थाखाय जोङो प्रत्येक बोसोराव 5 कोटि बाहायगोन आरो आइबिएसनि थ्रुयै जाय फिसा फिसा बेफार फालांगि खालामनानै सोलिनानै दं नखर संसार बिसोरनि थाखाय जोङो प्रत्येक बोसोराव 50 कोटि जों बाहायगोन बे जोंनि अलरेडि रिजल्युसन जाखानायखा सरकार बानायनाय लोगो लोगो जों बे आयदायाव जोङो फकास खालामो आरो माखासे दंबावो कचिं सेन्टार इस्टाब्लिश खालामनाय प्रत्येक डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टाराव सुबिदा जायो उदालगुरियाव जोङो मिनि सेक्रेटारियेट इस्टाब्लिश खालामगोन जाहाथे सानजानिफ्राय मोजाङैनो खामानि मावनो हायो बड'लेण्ड बिकास योजनानि दारै जोङो आरोबाव जोङो गोख्रों भाबै जोङो सुबिदाखौ होगोन एडुकेटेड आनएमप्लयड इउथफोरनि थाखाय बड'लेण्ड बिकास योजनानि दारै जेनेबा विंगार पिलपिलि अट' हाबि जाबि बे लाइन होगोन आरो